बे जुद्धआ जाबाय यां टाइगार आरो अल्ड टाइगारनि जुद्ध आरो बे जुद्धआ जाबाय बर' जातिनि आद्रा थानाय जेंनाखौ गहपुरसिम सिमा बारायनांगौ, आद्रा थानाय खामानिखौ दिसपुराव थांनानै दिसपुरनि दरजाखौ जोखावनानै अधिकारखौ बिख'ना लाबोनायनि जुद्ध। मोनसे गोदान एक्सपिरियेन्स। फ्राय गोलाव सम माहारिनि हाबा मावनायनि उनाव, जातिनि सार्थनि थाखाय हाबा मावनायनि उनाव, गुबुन गुबुन हारि माहारिजों गोबां समाव सोमोन्दो, खाथि सोमोन्दो, बायदिसिना जेंनाखौ जोङो हाबा मावबोदोंमोन। बे फ्राय 25था बोसोरनि उनाव गिबि खेबनि थाखाय राजखान्थि फोथाराव आं ओंखारदों आरो एजेन्डाया जाहैबाय आद्रा थानाय बर' गोजोन गोरोबथाखौ मावफुंनांगौ आरो बर' हारिनि जेंना जेंसि सुस्रांनाय, दिसपुराव थांनानै सिस्टेमनि गेजेरजों गासै जोंनि अधिकारखौ मोनफुंनायजों लोगोसे गामि सोसननाय, सिमा बारायनाय, बे आंनि गुबै एजेन्डा। रायजो राजानि, उदालगुरिबासि रायजो राजानि जौगानाय, बे आंनि एजेन्डा। बे गासै एजेन्डाखौ लानानै इउपिपिएल दोलोआ आंनो टिकेट होदों। जिहेथु आं इउपिपिएल दोलोआव सप्ता खनसे सिगाङावसो जयेन जादोंमोन। जयेन जाखांनायनि उनाव प्रमद बर' दैदेननाय बे हानजाया आंनो उदालगुरि बिधान सभा समस्थियाव टिकेट होबाय आरो दिनैहाय आङो बे 20 तारिख मार्चआव, दिनै बे गोथार सानाव उदालगुरि टाउननि दुर्गा मन्दपनिफ्राय, बे पबित्र थावनिनिफ्राय रेलि खालामनानै उदालगुरि जिल्ला बेंगिरिनो, डिस्ट्रिक्ट कमिसनारनो, रिटार्निं अफिसार मेडाम बिथांनो आङो आंनि बिजाथिलाइखौ, नमिनेसनखौ आङो गथायबाय। आरो गिबि एक्सपिरियेन्स हिसाबै गासैबो सिस्टेमेटिकेलि, थर'लि, खोब मोजां परिबेसाव नमिनेसना फाइल जालांबाय। आङो नमिनेसन फाइल खालामनायनि उनाव आंनि जि अबिगथा, बेयो जथेस्थ' पजिटिभ, डाइनेमिक आरो आं जोबोद आत्मबिस्साखि। गासैबो खामानिखौनो आङो आत्मबिस्वासनि सायाव फोथायनानै हाबा मावबोदों। आरो फैबाय थानाय 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम बिधान सभानि बिसायख'थिनि उदालगुरि बिधान सभा समस्थियाव, बे एसटि समस्थियाव 1,70,000 फ्राय भटारा भट होगोन। 9 एप्रिल, 9 बा 9आ आंनि थाखाय लाकि नाम्बार आरो बेखायनो 99,000 भट मोननानै उदालगुरि बिधान सभा समस्थियाव आं देरहासारगोन। बियो रायजो राजानि आशिर्बाद। रायजो राजाया जेरै लोब लोब ओंखारबोदों, बेनिनो मोनसे प्रमान। आरो बेखायनो नैबे बिसायख'थिया उदालगुरि बिधान सभा समस्थियाव माने यां टाइगार आरो अल्ड टाइगारनि जुद्ध जागोन। बेयाव यां टाइगारा हारि माहारिनि, समाजनि, जोंनि जायफोर जेनजि, जायफोरा गोदानै भट होगोन, 18 बोसोर, जायफोरा स्कुल कलेजाव फरायनानै दङ। सोलोंथाइनि गोबां जेंना आङो एबसुआव थानाय समाव हाबा मावबाय आरो फ्राय फ्राय जेंनाया जोबस्रांबाय। मोननैसोल' जेंना दंबावो। गोदान जोंनि टिमा खामानि मावगोन, आंहा बिस्वास दङ। दा बेखायनो यां जेनेरेसनखौ जोङो काउन्सिलिं होदोंमोन, अरियेन्टेसन होदोंमोन, जों बायदिसिना मटिभेसन होदों। बेबायदि माखासे इनिसियेटिभखौ जों लादों। आरो फैबाय थानाय समाव 18निफ्राय 40 बोसोर बैसोनि जिखिनि जोंहा यां जेनेरेसन दङ, जायखौ जों जेनजि होनना बुङो, without any violence, through democratic process, भटनि जुद्धनि गेजेरजों यां युथनि प्रतिनिधि हिसाबै, सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै लाइमोनफोरा दिनै आंखौ सायख'दों। आरो लाइमोनफोरनि मोनसे रेभलिउसन, लाइमोनफोरनि मोनसे बेयाव भबिसत, बिथांमोननि साख्रि बाख्रि, बिथांमोननि थांना थानाय, बिथांमोननि एमप्लयमेन्ट जेनेरेसन आरो उदालगुरियाव मेडिकेल कलेज गायसननाय, इन्जिनियारिं कलेज गायसननाय, बेयाव नोङो उदालगुरि इउनिभार्सिटि आपग्रेड खालामनाय, पलिटेकनिक, नार्सिं कलेज, आं बुंबाय थादों, खारन बेयो सम्भब। अलरेडि माखासे प्रसेसा सोलिबाय। दा बेखायनो बिथांमोननो मोजां भबिसत होनांगौ, जोंनि फिसा फिसौ फंबाय बिनानावमोननो। बेखायनो आंहा बिस्वास दङ जे यां जेनेरेसना बयबो आंनो भट होगोन। लोब लोब ओंखारबोदों। खुनु दल, खुनु पार्टि नायनाङा, जाय जि दलाव थाया मानो, यां जेनेरेसना दिनैनि पलिटिक्स आरो भबिसत जोंनि जिउ खुंनांगौनि थाखाय उदालगुरि बिधान सभा समस्थियाव भट होगोन। जायफोरनि बैसोआ 50, 60, 70, 80 बोसोर जाबाय, बिसोरो जोंनो आशिर्बाद होदों, बिसोरो जोंनो मदद होदों। बेखायनो जेनजिनि स्पिरिट आरो जायफोर बैसोगोरा बिथांमोननि ब्लेसिंस, आशिर्बादनि गेजेरजों 100% उदालगुरि बिधान सभा समस्थिखौ जों देरहागोन, बेयाव खुनु दिदाबद गैया। माखासे मानसिया क्षमताखौ आखायाव मुथियाव लादों आरो खेबब्रै खेबब्रै एमएलए जानानै, डेपुटि चिफ जानानै आङो रावखौबो रायनो नागिराखै। आंनि सायाव माबा माबि बुंदों होननानै आंनो खिथादों। बिथांमोना खमथाखौ आखायाव लानानै थायो। दा बिथांमोननियाव जेबो एजेन्डा गैया, स्कुल कलेजनि एजेन्डा गैया, इमप्लयमेन्ट जेनेरेसननि एजेन्डा गैया, इउनिभार्सिटि बानायनायनि, इन्जिनियारिं कलेज बानायनायनि एजेन्डा गैया। यां इयुथखौ लानानै मा सिन्था दङ, मा परिकल्पना दङ, जेबो गैया। खालि पावार नांगौ, खालि पजिसन नांगौ, खमथाखौ नांगौ, डाबल डाबल नांगौ। खिन्थु जोंनियाव एजेन्डा दङ। बे जुद्धआ एजेन्डा गोनां आरो एजेन्डा गैयिनि जुद्ध। बे जुद्धआ जाबाय यां टाइगार आरो अल्ड टाइगारनि जुद्ध। आरो बे जुद्धआ जाबाय बर' जातिनि आद्रा थानाय जेंनाखौ गहपुरसिम सिमा बारायनांगौ, आद्रा थानाय खामानिखौ दिसपुराव थांनानै दिसपुरनि दरजाखौ जोखावनानै अधिकारखौ बिख'ना लाबोनायनि जुद्ध आरो गुबुन गुबुन हारि माहारिखौ जौगाहोनाय, बिथांमोननि दुख बेदनाखौ जौगाहोनायनि जुद्ध। बेयाव जोङो 100% साक्सेस जागोन, आंहा बेयाव आत्मबिस्वास दङ। जिथु नोंथाङा राजनितियाव खोब गोदान, गाबोननिफ्राय रायजोफोरनियाव मा एजेन्डा लानानै हाबनो होननानै सानदों नोंथाङा? आठथा गेरान्टि आं लाखिदों। आइजोफोरनि थाखाय मोनसे गेरान्टि, एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनसे गेरान्टि, माने इनस्टिटिउसन इडुकेसनेल हाब, गुवाहाटीनि उनाव क'क्राझार, क'क्राझारनिफ्राय नेक्स्ट उदालगुरि इनस्टिटिउसननि हाब मोनसे बानायनायनि थाखाय आंनियाव प्लेनिं दङ। जोंनि जायफोर बैसोगोरा बिथांमोननि थाखाय बेयाव जोङो बिधायक केन्द्र माने सेबा केन्द्र बानायगोन आरो बेयाव जोङो अल्ड एजनिफोरनि थाखाय मोनसे जोङो सेन्टार बानायगोन। जोंनि आबादारिफोरनि थाखाय 24x7 दै मोननांगौ, 12 मा 12 खेथि, बे उद्देश्यजों मोनसे प्लेनिं लादों। हा हुनि जेंना सुस्रांनो मोनसे एडभाइजरि कमिसन बानायनायनि थांखि लादों। जोंनि मठ मन्दिर, जोंनि बाथौ थानसालि, जोंनि ब्रह्म मन्दिर, जोंनि गिर्जा, जोंनि जिखिनि मठ मन्दिर दङ, गिर्जा दङ, बे गासैखौबो थानसालिफोर दङ, निर्मान खालामनायनि थाखाय आङो एजेन्डा दङ। बे गासै एजेन्डाफोरखौ लानानै आं आवगायदों। आठथा गेरान्टि, 36 कमिटमेन्ट, बे समस्ति भित्तिक आंनि गेरान्टि एजेन्डा। खिन्थु आङो गुबुननियाव नुदों, बिसोरनियाव एजेन्डा गैया। एजेन्डा गैयाबासिनो बिसोरो पावारनि थाखायल' इलेकसन गेलेयो आरो पावार मोनखांबाथाय रायजो राजाखौ नासयो आरो जोगारो। 4 मेयाव रायजोफोरनिसिम मा मेथाइ जाहोनो सानदों नोंथाङा? 4 मेयाव रायजो राजाया बयबो हिलदल माने लोब लोब फैनानै उदालगुरियाव गोदान मोनसे जारिमिन सृष्टि खालामनायनि थाखाय आवगायबोगोन आरो रायजो राजाया सिद्धान्त लागोन जे बिथांमोना बे खालि माबायदि रंजागोन आरो माबायदि बरायगोन। बेयाव आंखौ बरायनाङा, आंनि देरहानाय माने बर' रायजो राजानि आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि देरहानाय। आंखौ देरहाहोनाय माने जेनजिनि देरहाहोनाय आरो जेनजि देरहानाय माने आं देरहानाय। खोथाया बेनो, बे स्पस्त, आं बेखौनो बुंबाय।